लोगोफोर भिडिअ आपडेट लानानै फैगासिनो दङ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय जायफ्रा नायनो गोसो बिथांमोना नायब्लानो जाबाय आरो स' लोगोफोर ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोननो खिन्थानोसै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय स' लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांदो आरोना नोंथांमोना जायफ्रा नायनो गोसो नेनानै थाबानो जाबाय जायफ्रा आंनि भिडिअखौ लाइक खालामाखै शेयार खालामाखै लाइक खालामना होदो बिजामादै फसायजायासै आंलाय बिजामादै फसायजायासै माहाजोन मास्टार हौवा नायब्लाबो जायाब्ला साख्रियावला गारि गोनां नायब्लाबो जायाब्ला माहाजोन मास्टार हौवा नायब्लाबो जायाब्ला साख्रियावला गारि गोनां नायब्लाबो जायाब्ला बोरैबा आंनो हरनो बुंफिनोब्ला आंबो 5 लाख दाबिथारगोन बोरैबा आंनो हरनो बुंफिनोब्ला आंबो 5 लाख दाबिथारगोन बिजामादै फसायजायासै आंलाय बिजामादै फसायजायासै बिजामादै फसायजायासै आंलाय बिजामादै फसायजायासै गोसथोनायनि बिमा बिफाजों हाबानि खोथा रायज्लायनो थांनाया मेरेला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो बुंहरजाबाय आं मेरेला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो बुंहरजाबाय बिजामादै फसायजायासै आंलाय बिजामादै फसायजायासै